Basumatari गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ हाग्रामा महिलारि बिथांमोना समायखिरा लाखांनायनि उनाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा फैगौ 9 अक्ट'बर खालि फुंनि 10 रिंगायाव बड'फा नोगोराव थानाय काउन्सिल एसेम्बलि हाउसआव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्बलिखौ जुथुमनो बिथोन होबाय। चेन्नाइ बर'सा गौथुमा सिबिए बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफ आरो बेनि आफादगिरि गेदेमा हाग्रामा महिलारि बिथांखौ जारिमिनारि देरहानाय आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआव गोदान सोरखार दानायनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। चिरां जिल्ला बेंगिरि जतिन बरा बिथाङा खौरांगिरि मेल लादों जेराव चिरां जिल्लायाव 9 आरो 16 अक्ट'बराव सिडली बिधानसभा बियाब आरो बिजनी बिधानसभा बियाबाव मेगा हेल्थ केम्प खुंफुंगोन होनना फोरमायथिदों। बिटिसिनि मोन 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिनो नायनो गोहो होनायखौ थांनाय 2023 मायथाइनि 27 दिसेम्बर खारावनो लाबोफिनबायमोन बुंनायनि सायाव बेखेवथिदों बुद्धिराम बसुमतारी बिथाङा। लोगोसे ससियेल मिडियाफोराव गोसारनाय गहपुराव सायख'जानाय एमसिएलए सासे सायख'नांगौ होननानै गहपुरनि रायजोफोरनि बुंनायनि सायावबो फोरमायथिबावदों। गिबियावनो नोंथांमोना दिनै हरखाबै प्रेस मिट लेंनायाव नुजाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय जाबाय। आरो आं दिनै मानि थाखाय प्रेस मिटखौ लेंब्रबनाय जाखो बेखौनो आङो माने फोरमायनानै सानबाय। गारमायाबो एसे गुजुनाय आरो गगा मोननाय जाबाय थादों थेवबो जिहेतु इस्युआ खोब इम्पर्टेन्ट आरो दानो खिन्थाथारनांगौ रायजोफोरनि बिनि थाखायनो आं बे प्रेस मिटखौ लिंनाय जाबाय। जाहोना जाबाय बारग' चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'आ मोनसे मिसलिया बाथ्रा गावनि फेसबुक पेजाव फोसावदों मैया। बे बाथ्राखौनो आङो माने रायजोफोरनो मोजाङै इन्टारप्रिट खालामनो लुगैदों। बाथ्राया जाहैबाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एबा बिटिसिनि जि ट्रेन्सफार्ड 16टा साबजेक्टखौ 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनि डिसि आसाम सरकारनि अफिसार डिसिफोरनो सुपारभाइजारि एन्ड मनिटरिं पावार होनायनि सायाव बे बाथ्राया थांनाय इलेक्सनाव मोनसे माने इस्युमोन जोंनि आरो बे इस्युखौ दैखांनाय लोगो लोगो रायजो राजाफोर बयबो बुजिनानै दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसिनि मासियाव फज'फिनबाय आरो मिसलिया प्रमद बर'खौ माने खेमतानि मासिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। बे बाथ्राया ओरैबायदि बे 16टा जि बिभागखौ डिसिनो मनिटरिं आरो सुपारभाइजारिनि जि माने दायथ' होनाय जादों बिनि मिनिङा मा? डिसिया जाहैबाय आसाम सरकारनि अफिसार, बिसोरो बिटिसिनि अफिसार नङा। होमबा जुदि आसाम सरकारनि अफिसारा जोंनि मोनफ्रोमबो डेभेलपमेन्टेल खामानिखौ जुदि सुपारभाइजारि आरो मनिटरिं पावार दङबा डेट मिन्स वाट बेयो आसाम डाइरेक्टलि बा इनडाइरेक्टलि बे आसाम सरकारनि आखायावनो थाहैबाय। बिनि थाखायनो जोङो बेखौ बे 16टा साबजेक्टखौ मानो हरनांगौ होननानै जों नङा रायजो राजाफ्राबो बयबो मोनसे इस्यु हिसाबै दैखांदोंमोन। दा प्रथमाव जेब्ला बे एलिगेसना फैयो प्रमद बर'नि सायाव प्रमद बर' आरो बिनि कम्पानि प्रमद बर' इन हिज कम्पानिफ्रा हराखै खुनु माने 16टा बिभागखौ डिसिनो जों माने गथायाखै होनना बुंबाय थादोंमोन। नाथाय मैया गावनि जि फेसबुकनि पेज प्रमद बर' पेजाव नैबे अर्डारखौ बिथांमोना गावनो पाब्लिश खालामना लानाय जाबाय। मैया गाव बेखौ माने होनाय जादों। बेयाव मा लिरनाय दं थारमाने 2003 सननि 27 दिसेम्बर खालि बे पावारखौ
मनिटरिं आरो सुपारभाइजारनि जे पावार होनाय जादोंमोन दायित्व होनाय जादोंमोन डिसिनो बेखौ बोखांफिनना लानाय जाबाय बेखौ माने बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि मोनसे नटिफिकेसननि दारै बोखांना लाबाय होननानै बुंदों दा बाथ्राया जाय जुदि 16टा साबजेक्टखौ जुदि नोङो डिसिनो जुदि हराखैमोनब्ला बोखांना लानाया बोरै जाखोमोन हराखैबो होननानै बुङो आरो बोखांना लाफिनबायबो होननाय जादों आरो जुदि बोखांनानै लाफिनदोंब्ला बोखांनानै जुदि लाफिनमारबायमोनब्ला नैबे मोनसे माने नटिसखौ नायबाय बे मोनसे नटिस बे नटिसआव बिटिसिनि मोनबा डिस्ट्रिक्ट मोनबा जिल्लायाव डिसिआ मान्थलि फर्टनाइटलि डिडिसि मिटिं लिंबाय थायो डिडिसि मिटिं माने डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटि डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि माबाखौ डिसिखौ चेयारमेन खालामना दोननाय जादोंमोन बेनिखायनो गत्तै बिटिसिआव जेसेबां खामानि जादों सुपारभाइजारि एन्ड मनिटरिंनि पावार दं नालाय बेहा मास मोनसेयावनो जा मास मोननैयावनो जा सम सम डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि मिटिंखौ लिंबाय थायो बेयाव बयबो एक्सप्लेनेसन हैनांगौ बयबो गाव गावनि माने सब डिपार्टमेन्ट नैबे 16टा साबजेक्ट जायखौ जों बुंबाय थादों बिसोरनि अफिसारफ्रा डिसिनो बे माबाखौ आपडेटखौ हैबाय थानांगौ डेट मिन्स मा आरो बे अर्डारा नैबे थांनाय माससिमबो फैबाय थादों आरो नैबे इलेक्सननि सिगांसिमबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बिटिसिनि जे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बे कमिटिखौ डिसिआ लेंबाय थादों डेट मिन्स मा 2023नि 27 डिसेम्बराव माने उइथड्र खालामदों होनबाबो खिन्थु बे खामानियाथ' सोलिबाय थादों मनिटरिं एन्ड एडभाइजरि जि माने माबाया डिसिनिफ्राय जोंनि खामानिनि सायाव सोलिबाय थादों जायनि थाखाय मेक्सिमाम खामानिया जे माने थाबथाबाय थादोंमोन जाय खामानिया स्पिडआव जानांगौमोन बे खामानिया थाबथाबाय थानाय जादों जायनि थाखाय सारा बड'लेण्ड